हेल' सनामोन मा खबर? मेहेरानो दिनैसो फैलायबाय आरो आं मिथिगौ जाय नायनो मोजां मोनो नेनानै दंखायोमोन होननानै। बिदिबा सनामोन दसेबाबो सम होनानै नायलांदो। आरोथ' सनामोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दै सनामोन। लोगोसे लाइकखौबो होनानै गालांबानो जाबाय, आं मोजां मोनगोन। आरो माब्लाबा समाव कमेन्टखौ रिप्लाय हरनो हाथ'यैखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा। एसे गोबाव जाबाबो खेबसेनो जमा हरजोबखायो आरोना आङो। हरबाथाय हरबाय, फ्रि समाव फनखौ नायनाय टाइमाव माने हरो आरो आङो। ओरैनोथ' फरायनानै मोजां नांखायो सनामोन नोंथांमोना बिदिबा दान्दिसे सम होनानै नायलांदो दै। दे अब्लानिया दसेबाबो लाबोलायबाय, जाबाबो जायाबाबो जाब जोबसोलै लोगोफोर जोंना। लागाव न'खौथ' मोनफैबायलै, दा आं सिङाव हाबनोनो बोरैबासो मोनबाय माथो। आइ आफानि रिएक्सनाबा माबायदि जागोन मिथिलालै आरो। आंखौथ' गाज्रि मोनखासिगोन मिथिखायो आङो। आं मा होनना बुंहैबावगोन दे, मा होनना बुंबावगोन आङो। फैदो हाथरखि फैदो। ना सिं सिं जेबो जाया गाराबाबो बायदिसिना बुंना आंखौ मेहेरजों बिदि दाय होबायना। आं मादैमोनखौ माबोरै मोखां दिन्थिबावनांगौ दे। एसेबां अनोमोन मादैया, आंखौ फोथायोमोन, गावनि फिसाजो बायदि नङोमोन। नाथाय दिनै आंखौबो गाज्रि मोनसिगोन आरो मेहेरखौबो। मेहेर आं बेयावनो थानोसैलै। लामायावलाय मानो थाबाय बायनो, फैदो सिङाव हाबहैनोसै। ओमफ्राय नों जोंनाव थरेना दिनैसो फैफेरदों, फैबायानो थाखायो माथो। थौदो, मा जानोखाय। ओमफ्राय सिङाव थांनानैसो जागोन। आरो नों बेफोरखौ मा टेनसन लादों हाथरखि? सिङाव थांनानै मा जागोन बेखौथ' आंबो हमनोनो हाला, मा बुंजागोन आङो। आब', ओइ आब', मा खालामबाय थाखोबा ओंखाम संनायावबा? आब'लै! हाबाब, हा माथो जालायखो? बिब'खौलाय मानोथो एसेबां गाबज्रिखावखो नोंलाय? ओं, गाबज्रिखावखागोनथ' आरो। दहाय सानसुआवनो थांनाया माथो जोंहा हिर'आ फैनो रोंला, बाबुआ। हा मालाय प्रसाद जानो होननानै थांदों, दा फैया बे बेलासिनो। हाथरखिमोननावसो थाङाखैमोनथे आब'? औ, गोबावालाय जाबायमोन जानाया, ओमफ्राय दा लोगोफोरनावबो माखासेनाव हाब्बा बे, खिस्रिबो जानो होन्दोंमोन ना बे। मिन्थिला दे आरो आब', नोंसालाय ओमफ्राय बहा दं खबर लानांगौ, फन हरनोसै आं र'। हरबानो जाबाय दे, नों हरनाय मा आं हरनाय मा एखे खोथा, नोंबो बिमायानो जोंहा बाबुनि। ओं, बेखायनोथ' आङो बेसेबां सिन्था जायो जोंहा राजाखौ। देनांहायथ' खम गोसोखांसिगोन नों बिदिबा, गावनि बिहाव बिखुनजोनि न'आव थांबा। होमबाबो आं खारबोथारगोनलै आब', नोंसोरखौ गोसोखांबानो। थोद फाग्लि गथ' बिदि जायो नामा? बहालाय आरो बिदि मोनबाय थानो, संसार जानांगौआलाय। नोंबोखौ नुवाखै नों, फुंनिफ्रायनो लागे रह', आरोलाय बहा बेलेगनि थाखाय सम मोननो नानि, बेसेबां लुखुर लाखार खामानि मावबाबो जोबनोनो थाङा माथो। मावबायानो था, बे मावनायखौनो मावबायानो था। अबावलाय बाहेरायाव बेरायनो, आलासि जानो, नोंबो देनां बुजिसिगोन र'। ओइ आब', आं बिदि नांथानानै थाबाय थानो हाया दे, मावगोन आरो मावबाबो। दासो बिदि बुंदों, संसाराव हाबबानो सोलायजोबखायो, मिथिबाय नानि? आरोथ' गोबां लोगोसे बिबानबो थायो नालाय। ओं, बेखायनोथ' आं थाफाबाय जाखायाखै, सिख्ला बायदि थानायनि मजायानो आलदाखा दा। थेवबो समाजाबो गाज्रि होनोना, बांद्राय गोबाव थाबाय थाबाबो सिख्लायै। थाब थाबैनो बैसो जानायनि सिगांनो हाबा जायाबाबो बखिलायलाङोसो ना। मानसिनि खोथाखौलाय मा आब', माथो गले मारो। बखंबा सानैसोआ रायखुमाबावोसोनो, बिनानावखौ दासिमहालागै हाबा हराखै मायाखै, न'आव दोनबाय थासिगोन नामा, बायदिसिना आरो इदि। खोनादोंहां सानै साथामनि खुगानिफ्राय। आब', नों मानो टेनसन लायो? आरो जोङो जेबो प्रब्लेम गैयाबा, बे गुबुनालाय बुंना मा मोननो, गावसोर जाहोफैनाय थां मा थांनो। नंगौ नानि, नाथाय बिसोर होननायाबो सैथो नालाय, नोंबो सिख्लायै बेसेथो न'आव थाबाय थानो। दे एबार मोजाङानो जाबाय, आलासिया समफोरहाय फैगोननो। दे आब'। गोसोफोराव जेबो दाउटथ' गैखाला दा? माथो दाउट थाबावनो आब', नोंगुमैयाबो आइयाबो जोबोद खुसि नानि, नोंसिनि बेफोरबायदि मोजां खौरांखौ खोनानानै। दे आरो आब' माथो खालामबावनो। ओमफ्राय नानि, जोंहा बे बाबु साना, जोंनाव दाख्लि आलासि जाफैनाया ना, गावनि बार्थडेआव लिंहरदों। गावनि बार्थडेआव लिंहरदों? औ, ओमफ्रायथ' न'आव थांसिगोन ना मानो, बेखायनो बिबैनाव बार्थडे माबा लांसै आरोखि, खुंलांसै जाहैदों। लिंहरजोबदों आरो आब' जोंखौ?
ओं लेंहरदोंहाय ओमफ्राय गावलाय फैनानैसो बुंबावनोमोननो ओमफ्राय आंलाय बुंबाय दे जेबो नङा बाबु फनावनो खिन्थाहरखाबायबालाय माथो माबाबावनो खस्थ' होनो होनबाय आङो आब' नाथायबा बहानि माथाय बे गथ'आ ओमफ्राय न'आव बिराद माहाजोन खोमादां न' औ सिनायनायबालाय सिनायगौमोन दा थांबा मिन्थिसिगोन एबार बहानि सोरनि मानसि एसेबाबो जेनेबा दाख्लैहाय खोन्थाहां जादोंमोनहाय बेयावनो बावबायसोना उनाव सोंफिननो दे आब' दा जोंहा हैनायासो मा हैबावगोन बेफोरखौ बाद दोनथ'दो दे गाबोननि खोथा गाबोन रायलायनोसै बेखौ दा जोंहा बाबु आं फन हरनि र' औ हरनाय नानि मैयाबो दखानावसो ओंखारलांलायबाय फैनायावबो एसे लेट जागोननो दा मा लाबोनाय जायो लाबोगोन होनदों आरो गाव बबेनि नों रसगुरि हाना हो अखा साला थामाम लागाव बरिया हालै अखा लोमलायजासे हाबाबो खुनु टेनसन गैया एकदम हाना हो हासारजोब गासिबो अखा अखा हानायजों जाबजों आंनि गोसोआबो जोबोद सुग्लायखाबायलै अखा हायाबाबो सान्दुङानो अयथासार माथो आंखौसो बुथारलांगोन एफा गरमाव ओमफ्राय थुनथुलि दुखुलै छोटू जरा यहाँ तो आ हाँ क्या हुआ तुंतली दीदी बताइए दीदी क्या लेके आए हम आपके लिए हाँ चलो जाओ एगो गर्मा गरम कराग वाली चाय लेके आवा हाँ ठीक है दीदी हम अभी लेके आते हैं और सुनो छोटू साथ में पकोड़ा भी लेते आना हाँ ठीक है दीदी कुछ भी कहो लेकिन ई मौसम में चाय पीने का मजा तो कोनो अलग ही सिस्टम का है ई लो दीदी गर्मा गर्म तो हर चाय हाँ छोटू अच्छा एगो बात तो बता जरा हमका ई चाय में तुम ऐसा का डालते हो रे छोटू हैं का स्पेशल डालते हो का चाय लाते हो हाँ बहुत ही मस्त है पी के तो बहुत ही मजा ही आ जाता है हमका अरे नहीं दीदी कोनो स्पेशल की बात नहीं ना है नहीं रे छोटू कोनो बात तो जरूर है चाय में चलो ठीक है दीदी और बताओ दीदी घर में सब ठीक है ना क्या हाल चाल है आजकल अरे यार छोटू अब क्या बताए हमारी जिंदगी के बारे में आजकल सब ठीक नहीं ना चल रहा है ऐसा क्या हो गया दीदी वही तो क्या चल रहा है हमका खुद ही नहीं पता ओह आप ज्यादा फिक्र ना करें दीदी अब क्या बोले हमारी जिंदगी को भी उसी तो जैसन हमारी जिंदगी से अब क्या कहे किधर चली गई हमका खुद ही नहीं पता आंनाव एसेबां थाखा फैसा दं थेवबो आंनाव दिनैहाय बेहाय मानो मानोना बे बिमा रांखिनिया साला फैसाखौनो लाफिनजोबो पापाया होबाबो आंनो गारि थानानैबो गारिखौबो लांनो मोना आङो एसेबां दामि गारि बायनायखौबो माने आंबो लोगोफोरजों थांनो सानो देखायगौ आंबो आंनि लोगोफोरखौ नाथाय गैया लांनोनो मोना साला गाखोबाबो गावसोरजोंल' अब्बा जमा थांबाल' गाखोनो मोनो नाङा माथोसै आंनो बिदिखौ ओंखायनो एखनबा सम माइन्डखौ फ्रेश खालामनो थाखाय साहा लोंफैदो आरो आंनि लाइफ स्टाइला ना बेसेबांबा माबा माने फुरा मोजांमोन खिन्थु बे आयानो प्रब्लेम खालामबाय थायो जेखौबो गोसोबादि सोलिहोआ आंखौ मा खमि दे आं गस्लाफोरखौबो ओरैबायदि दामिफोरखौ बायजोबो हाथरखियाथ' सिमाङावबो बेफोरबायदि नुबावाखैनो मोनदां आं गाननाय बायदि बेनावथ' आंनि आधाबो गैया दख'नाल' गानबावोसो बेलाय थेवबो बिनि लाइफ स्टाइलखौ नाय आंनिखौ नाय बेना मालाय आजादि होजोबथारो गासिबो बिमा बिफाफोरा बाट आंना बिमाया जेबो खालामहोथारा गावनि बेरेखा आरो आं बांद्राय अभार थिंकिंबो खालामनो हायाना दा आंहा सिन्था जानानै दं एसेबां मोजां ड्रेसखौ आं नायना दोनखाजोब्बाय फैसाया पापायाथ' बिबा होगोन नाथाय बे आयानो लाफिनजोबनो नागिरगोन ना बेबस्था खालामनांगोन आयाबो बायना होगोन खिन्थु गावजोंसो थांफानांगोन आरो सिं बिमाजों बेरायनालै आं बेरायाहाय आरो गावजों बेरायबाथ' आंहासो लाजिनानै मा जायोलै बेखौ लाया बैखौ लागोन बेखौ दाला बेखौ इदि बिनि बिहामजोआइमोन नोंसोर बेवहायसो दं दे नोंसालाय ओमफ्राय बै खिरखिजों नुहुरदां माबायाव दंगासिनो लामायाव माबा गोनो गोथो जालागासिनो न'आव फैहां माहांनो लामायाव गसंना दंगासिनो मा औ बेखौनो मा जादों होनना सोंहैनोसो थांनो ओंखारदोंमोन नै आङो फैयाखै माथो दाबो न' सिङाव हाबफैयासै सोरबा लोगोजोंसो फन रायलायदोंदां
दा हाबफैया बे आयै नङाहाय बिहामजो माथो दिनै हाथरखिबो फैफादों जोंनाव हाथरखिबो फैफादों बेलाय मा गिदिर खोथा आयै बेबोथ' जोंनाव फैबायानो थाखायो माथो नाय बिहामजो सोंहैनाय हा माथो गोनो गोथो जाबाय थाखो आरे आयै हाथरखियाबो फैखायो माथो जोंनाव ओरैनो फैनो गोसो जायाखै बे र' रायलायहैनि आं बिदिबा बिमाया नोंसालाजों रायलायहैदो आङो दुगैनोसैलै आब' बिराद गरम मोनथारबाय माथो अखा हाबाबो फैदो बिहामजो रायलायहैनोसै हामा जामारदों आं फिसौलाखौ आं बिदि नुथाराखैमोनहाय गावनि न'आवनो माथो हाबनो गिनाय थां माथां बिहामजो लाबोनाय बायदि जाथारदों नामा आयै दिनै जोंना बाबुआ र' बारा गोबा हाथरखिजों मेजें संग्रायनानैसो नांसिगोन मिलायखायोबो सानैजों दे होमबालाय थुनाय आयै हा मा जाखोसै हाबफैबानोथ' जायोना हाथरखियाबो माखौबा दिनै लाजिखो ना माखोसै थ' आब' आं दुगैनोसै फैबा फैथोंसै दा रायलायनोसै आं हाथरखिजोंबो आब' मे प्रसाद जानो थांनाय गथ'आलाय हामा दिनैलाय नै आबा मेहेर आयौ नानियाबो नै दिनैसो फैनो रोंबाय जोंनाव एसेबां गोबावमानियानो फैथाराखै गावहा मानोबा आबै दे मोजां मोनबाय आं नों फैनायखौ नै फुजाबो खाथि खाथि नोमादैयाबो शपिं खालामनो थांनो नागिरदों मालाय बेहाय नोंबो थांफानो हागोन आयै हाथरखिखौ ना आङो जोंनाव लाबोबायलै हे हा माथो जाखो फैनायालाय मोजांसो औ हाबफैखानांगौसो माथो आबौ आरो आबै नोंनि साहा फुदुंनायखौथ' एकदम गोथावानो मोनखायो आङो दा ज्राम लोंनोसैलाय साम'बो एसे सायखानांगौ दं नानि फैनाया मोजाङानो जाबाय साम' सायनो आरामनो दायो जमानो ओमफ्राय हर थालांदो नानि फैबाय नालाय हाथरखिया जोंनाव हरखौनो थाखागोन आयै आबै हा माथो दिनैलाय सिरि सिरि थारसै जेबो नङा आबै नोंसोरखौसो एसे डिस्टार्ब होफैनाय जाबाय न' आं फैनानै नै हा मा होनफेरा राव होनखोसै नोंलाय नानि हा जोंनाव फैनाया मालाबा डिस्टार्ब जाफेरो नों फैनाया बेनिफ्रायनो गुलि गुलि फैबाय थाखानायखा जोंनाव हा जोंहालाय दिनै मा न'नि मानसि बायदियानोखा नोंलाय अबावलाय आलासि बायदिबो नंबावा अब्लालाय माथो आबै फै न' सिङाव मानो खोन्थाबोखादों दा जोंनाव फैगोन होननानै थाबाबो जेबो नंला होमबालाय खोन्थाबोखादोंबा थुदो आबैथ' नाथाय आबै जेबो नाथाय गैला दा बाराखौबा नोमा सोंहरबा जोंनाव थाबथ'बाय हर थाबाय होननानै खोन्थाहरगोन आङो माबा नानियाबो लोगोसो नागिरबाय थाखादोंमोन दायो फुजानि ड्रेस लायनोनोहाय दख'ना माबा माबिनो नङाबा नै आबैखौ साहा फुदुंहोबावनोसैसो आं आबौ फैदो आथियाखौ सुफैदो दुगैदो बेखौनो जोंहा मानो दाबो फैदियासैसो नंबायमोन प्रसाद जाहैनायाबो नोंना बिदि जाबाय एफा गोबाव थाहैयो नङा आबै माने खोनासंलाय नालाय बिदिनोसै फैदो आबै सिङाव जोंहा मोजां गाज्रि एसे रायलायनोसैलाय बिबै फिसौनो आयै दाजे हाथरखिया जोंनाव थागोन ना जोंनाव फैदों ना औ माथो जानोखाय नोंनि लोगोखा माथो फैबायानो थानायालाय जेबो नङा दे फैथों आबा नङालै आयै खोनासंग्रोलाय आं मोनसे बिराद इम्परटेन्ट खोथा खोन्थानि नोंनो दे मा खोन्थायो दायो खोन्थाबाय था आंहा एसे नै खामानि ओंखाम संग्रायाव गारबोदों आङो दा आलासिबो फैबावबायसो गाख्रे दुगैस्रां लोबस्रांनो खामानिया मावदोसो ओमफ्रायो नै बेदरथ' जेबो गैया आबा नोमबाया ना गोरलै गोरलै एवनायल' दहाय नोमफानाव बिहरो ना नों लायदो आलासिखौ लाबोना र'लै आयै खोनासंग्रोथ'ना आंनि खोथाखौ जेबो र' गैबाय थालाहाय ओरैनो नों दासो सफैनानै बिबो दे फैग्रो न' सिङाव आरे आयै मा जाबावगोन दानियालाय बिसोरथ' फैबाय थाग्राखायनो जेबोखौनो मोनासै माथो फैबाबो ओमफ्राय आं जे बाथ्रा खोन्थानो नागिरदों बेखौ खिन्थाबोबा माबायदि शकिं जागोनलै एसेबां गिदिर प्रब्लेमसो जाना फैबायना आयै आं नोंनो माबोरै खिन्थाबावनो दे अब्लाबोथ' खिन्थानांगोन गोसोखौ अन्थाइ बायदि गोरा खालामनानै आङो बेखारावनो दिनै आइ आफाखौसो दुखु होसिगोन आङो आंनि फेमिलिखौ नाथाय आयै माथो खालामबावनो दे हाथरखिखौबो अननो ओंखारबायना आं बेस्रा गावनि असे फेमिलियानो बेखौ दिनै फोथायासैलै लोगोसे आंखौथ' बदनाम खालामखाबाय गावनि फिसाजोनि लाइफखौबो सानासै एसेबो आंजोंसो माबानानै हरदेरबायलै हाथरखिखौ दा आं गोसो थोथारामोनलै हाथरखिखौ आइ मिन आंनि लाइफआव माने आंनि गोसोआवनो बिनि थाखाय जेबो फिलिंसानो गैथ'वा दिनैसिम फिलिंसथ' दङ माने अननोबो ओंखारो लोगो बायदि आरोना लोगो बायदि बाट नट माने लाभार बायदि आं बिनि लाभारानो माब्लाबाबो जानो सानफेराखैमोन ना दाना आंसो हाबा लानांगौबा मारै जानांगौ दे जियानो जादोला जाबाय थागोन बे आइनोथ' खिन्थाग्रोथारनांगोन ना जेरैखि जायाबाबो आइ हप आयै नों हाथरखि बिमा आरो बिदामोननि बायदि आंखौ बिदि फोथायालासे दाथा दे नों आंखौ फोथाय नोंनि नोंसालाया जेबो गोरोन्थि हाबा मावफेरखाया मावाबो
नोंनि सायावबो फोथायनाय दंखायो आयै नों आंखौ बिसास खाथिगोन होननानै आंखौ फोथायगोन